राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो जासिबाय आरो बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीनि मानगोनां रायजो राजाफोरनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो जासिहरबाय। जों बयबो मिथिबाय मैयासो जालांनाय रायजो सभानि बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय आं रोंगोरा नार्जारिया देरहाबाय आरो दिनै आङो देरहाखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा मोनसे बोसोन होदों जे रायजोनि गेजेराव थांनानै आशीर्बाद लानांगौ होननानै दिनैहाय देरहाखांनायनि उनाव गुवाहाटीनिफ्राय फुङाव ओंखारबोदों आरो थोंजोङैनो फैनानै बड'फानि जे मोनसे मावख'सालि थुलुंगाफुरियाव आङो थांनानै बड'फानि मुङाव आं बिथांखौ बिथांनि खाथियाव आङो आर'ज गाबहैदों आरो इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबदों जे बड'फानि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै सोरगोआव थायो आरो जोंनि समाजाव गोजोन थासारिनि गेजेरजों जौगानायनि खामानिया जायो। बड'फानि थुलुंगाफुरिया बर' समाजनि मोनसे आत्मा। बेयो मोनसे थुलुंगाफुरि जेराव फैयोब्ला मानसिफ्रा थुलुंगाखाङो। साफ्रोमबो बर' माहारिनि सोद्रोमाया सोरबा जुदि थुलुंगाफुरियाव फैयोब्ला बियो बर' माहारिखौ गोसोखांगोन, बर'नि खामानि मावनांगौनि सायाव गोसोखांगोन। आं दिनै नुबाय थादों जेला समनिफ्राय बे थुलुंगाफुरिखौ गायसननाय जादों बे समनिफ्रायनो साफ्रोमबो बर' फिसाया जायखि जेरावखि थाया मानो फैनानै थुलुंगाफुरियाव थाङो आरो बिथांनो बिबार माला होनानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो थुलुंगा लानानै थाङो आरो समाजाव खामानि मावनो थाखाय बोलो लानानै थाङो। आंबो दिनै बे एखे खामानिखौनो मावदों। ओंखायनो आं बुंदोंमोन बे आत्मा जोंनि बेवहाय जायनो थाङो बेनो गोजोनगोन आरो मोनसे थुलुंगा लानानै थाङो। आङो बिथांनि थुलुंगा लानानैनो समाजाव खामानि मावबाय थादों, मावलांबाय थागोन। दिनैहाय आङो एमपि जाबाय होननानै गोग्गानायनि बाथ्रा गैया। जाथिनि मोनसे दायित्व आंनो होदों, बे ओनसोलाव जौगानायनि थाखाय दायित्व आंनो होदों। आसामनि दिनै एमएलएफ्रा आंनो बिदि दायित्वखौ होदों, बे दायित्वखौ आं पालन खालामनो थांगासिनो दङ। गतिके आं मोनसे बिसासनि गेजेरजों खामानि मावगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेनि गेजेरावहाय दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर', जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि इउजि ब्रह्म, जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी बिथांमोननि अनगायैबो जों जायफ्रा बे हान्जायाव दङ, जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै खामानि मावगासिनो दङ, बे दैदेनगिरिफोरनिसिम गासैबोनिसिम आंनि गोजोननाय, आंनि श्रद्धा, आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरो आरो बेखिनि सुबिदाखौ आंनो होदों आरो बिथांमोननि जि आसा बेखौ मावफुंनो थाखाय समाजनि जि आसा बेखौ मावफुंनो थाखाय निश्चय आं नाजागोन। नैथियाव आसाम सरकारा जोंनो बिजाथि महरै सासे जि होदों बेनि थाखाय जों गोजोननायखौ फोरमायदों। गुबैयै जोंनि आसामनि गाहाय गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि गोख्रोङै दैदेननानै आसामनि जौगानायनि खामानि मावगासिनो दङ आरो बिथांनि जि खामानि मावनाय आं बेखौ गावनि मेगनजोंनो नुगासिनो दङ, खाथियाव थानानै नुबाय थादों। बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथाङा जथेस्थ' प्लेनिं खालामगासिनो दङ आरो बेखौ मावफुंसारनो थाखायनो थांनाय जे बिटिआरनि जि सुक्ति बेखौ गोख्रै मावफुंसारनांगौनि थाखायनो दिनै पार्लियामेन्टआव गोनांथि दं खामानि मावनायनि, बेखौ नोजोर होनानै बिथाङा जोंनो बे बिजाथिखौ होनाय जादों। गतिके स्पष्ट मोनसे डिस्ट्रिबिउटनि गेजेरजों बिथाङा खामानि मावनो जोंनो सुबिदाखौ होदोंब्ला जों बे सुबिदाखौ लानानै खामानि मावनांगोन। आं बेखौ आसा थिनानै खामानि मावनो थाखाय आङो गोसोखौ थिग खालामदों। गतिके आङो गासै रायजो राजाफोरनिसिम खालि गुरैयै बेखौल' खावलायदों जे जों गोनो गोथो जानो नाङा। जे बिटिसि सुक्ति फैबाय, सुक्तिनि गेजेरजोंहाय जों गोजोन थासारि फैबाय दिनैहाय आरो गोजोन थासारि फैनायखायनो दिनै आसामाव जि आफसा जि मोनसे आयेन जाबसिननाय जादोंमोन नर्थ इस्टआव बेखौ दिनै बोखारनायबो लानाय जाबाय। थारमाने जोंनि गेजेराव गोजोन सान्थिया फैबाय। दा सान्थिया फैबायब्ला जोंनि गेजेराव सरकारा जोंनि आखायाव फैबायब्ला जोंनि गेजेराव सरकारा मावफुंनायनि खामानि मावनो थाखाय सुबिदा फैबायब्ला बे सुबिदाखौ जों लानानै जोङो मोजाङै सासननि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जों जौगानायनि खामानिखौ जों लानांगोन। जोंनि सोलोंथाइनि जेंना, राजखान्थिनि जेंना, रांखान्थिनि जेंना, जोंनि आनइमप्लयमेन्टनि जि जेंना, साख्रिनि जि जेंना, बे बिथिङाव जोङो मोजाङै सिन्था खालामनानै दिनै खामानि मावनांगौनि सम जादों। जोंनि ओनसोलाव खुनु इन्डास्ट्रि गैया, जोंनि ओनसोलाव खुनु कलकारखाना गैया। बेफोरनि बागै जोङो बोरैबा खायदा खालामलायनायनि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय जों लाबोनो नाजानांगोन, आसाम सरकारनिफ्राय जों लाबोनो नाजानांगोन आरो बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलाव जुदि जोङो मोनफा नङा मोनफा जुदि जोङो कम्पानिफोर बा फेक्ट'रिफोर जुदि जों लाबोनो हायोबा निस्सय बेवहाय जोङो इमप्लयमेन्ट अपरचुनिटिया बारायगोन आरो जोंनि ओनसोलाव रांखान्थि जौगानाया फैगोन। बे गासै बिथिंखौ जोङो लानानै खामानि मावनांगौ दङ। फैबाय थानाय समाव बे बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावनाय जागोन। गतिके गासै आइ आफा रायजो राजाफोरनि सायाव आं गुरै खावलायनाय जे दावराव दावसिखौ जों दोनथ'दो। बै जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों जौगानायनि जोङो लामा लादों बेखौ जों बयबो मदद होलायलायदो। बिसासाव ला जोङो बेवहाय ओरैनो फैयाखै,
जोङो गासैबो संग्रामनि गेजेरजों फैनाय जोङो रायजो राजाफोरनि अननायखौ लानानै खामानिखौ मावदों आरो बिसासाव लालायब्लासो बिसासखौ होलायलायोब्लासो जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन। गतिके बे बुब्लियाव गावजों गाव गोनो गोथो थालायालासिनो राजखान्थिनि नामाव गावजों गाव मुं सुलायलायालासिनो थार ओंथियाव जौगानायखौ जाहाथे खालामनो हायो, बोसोन होलायनानै जाहाथे दावगालांनो हायो, बेखिनि बाथ्राखौ बयबो सानलायनानै जाहाथे बिटिआर सरकारखौ थुलुंगा होयो आरो जोंखौबो खामानि मावनो थाखाय थुलुंगा होयो। बिनि थाखाय आं गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायनानै बयनिसिमबो आरोबाव खनसे आङो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोननो दिनैहाय फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि UPPLनि आथिखालनि मावफुं आफादगिरि, लोगोसेयै गोबां बोसोर बुंनो थांबा माने 30 बोसोरनि बांसिन बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि संग्रामजों लोब्बा थाबोनाय जोंनि बयजोंबो मिथिजाखानाय बर'निनो सासे गागि दैदेनगिरि आदा रोनगोरा नार्जारिया मैया आसामाव 2 रायजोसभा MP मेम्बार अफ पार्लियामेन्ट सिट दङ, बेयाव मोनसेखौहाय UPPLनो हगारनानै होनायाव आदा रोनगोरा नार्जारिया देरहासारनो हादों। बे देरहासारनाया खालि आदा रोनगोरा नार्जारिनि देरहासारनाय नङा, बे देरहासारनाया खालि UPPLनि देरहासारनायल' नङा, बियो जोंनि बर' माहारिनि देरहासारनाय, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि देरहासारनाय, लोगोसे जोंनि आसामनिबो बियो देरहासारनाय। बिथाङा जिहेतु गावनि गासैबो दासिमनि जिउआव बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि संग्रामजोंनो बारबोजोब्बाय, जेब्लायबो हारिनि आरो समाजनि सिन्था खालामनानै बिथाङा दिनैसिम जिउ खुंबोबाय। दिनै बिथाङा सासे मेम्बार अफ पार्लियामेन्ट जानानै दिल्लीयाव थांनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिनि आरो जोंनि थागिबि माहारिफोरनि जेंना जेंगोनाफोरखौहाय पार्लियामेन्टआव गोख्रोङै दैखांनानै बेफोरखौ सुस्रांनायनि राहा खालामगोन होननानै जोङो गोख्रोङै फोथायो। मानो होनोबा बिथाङा दिनैसिम गुबुन जेबो खामानि मावाखै, हारिनि आरो समाजनि आरो गाहायै बर' माहारिनि जौगानायनि रैखाथिनि खामानिल' मावबोबाय थादों। गतिके पार्लियामेन्टआव थांनानै बेनि हेंथा खामानि मावहैगोन होननानै बिन्दोसेबो जोंनि गोसोआव साननाय गैया। गतिके दिनै जों जोबोद गोजोननाय मोन्दों, रंजाखांदों जे जोंनि UPPL हान्जानि मावफुं आफादगिरि बिथाङा दिनै पार्लियामेन्टआव थांनानै जोंनि आद्रा थाबावनाय बर'फोरनि जे जेंना जेंगोना दङ, जोंहा जोंनि बिटिआर सुक्तिखौहाय माबोरैहाय गोख्रैयै इमप्लिमेन्ट खालामनो, बा जोंनि बर'फोरनि माखासे राजखान्थियारि, समाजखान्थियारि, रांखान्थियारि गोबां जेंनाफोर दं, बेफोरखौ सुस्रांजोबनानै बर' माहारिखौ बुहुमनि गेजेराव गेरेमसा माहारि खालामनो बेनि हाबाफारि बिथाङा लाहैगोन। आरो जोंनि UPPL हान्जाया दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, गोख्रों दैदेननायाव जोंनि राजखान्थि फोथारावल' नङा, जोंनि जे बिटिआर गभर्नमेन्टखौ जे गोख्रोङै सालायगासिनो दङ, जोंनि गरिब दुखियाखौ जौगाहोनायनि, जोंनि ओनसोलनि दाथायफोरखौ जौगाहोनायनि जे गोख्रों खामानि मावगासिनो दं, बेफोरखौ नुनानै दिनै जोंनि लोगो हान्जाफोर जेरै भारतीय जनता पार्टी, आसाम गनि परिषद बिथांमोना जोंनो मोनसे रायजो सभानि सिटखौ हगारनो गोनां जादों बा हगारदों। बिनि थाखाय जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो साबायखर बावथारनांगोन। बिथाङा जों गावसोरनि सबका साथ सबका बिकास मन्त्र बेखौहाय माने थारैनो जोंनि खेत्रआव जाफुंहोदों। जोङो मोनसे फिसा हान्जा, बिटिआर ओनसोलनि मोनसे हान्जा, थेवबो जोंनो बे रायजो सभानि सिटखौ हगारनानै जोंनि जे केन्डिडेट दंमोन बेखौ गोबां भट लानानै देरहाहोनायाव बिथाङा मदद खालामदों। जोंनि एजिपिनि मानगोनां आफादगिरि अतुल बरा बिथांखौबो जोङो साबायखर होनांगोन। बिथाङाबो हेफाजाब होनानै जोंनि केन्डिडेटखौ देरहाहोदों। आरो दिनैनि थारिखआव जोङो BPF हान्जाखौबो जोङो साबायखर बावनांगोन, मानो होनबा बिथांमोनाबो जोंनि इन्डियानि केन्डिडेट सानैनि गेजेराव सासेनो भट होदों, पबित्र मार्गेरिटा आरो जोंनि मानगोनां आदा रोनगोरा नार्जारि, सानैनोबो भट होनानै जे देरहाहोदों। दा बिथांमोना जोंनि जे सानस्रि, जोंनि जे जौगानायनि मडेल, बेफोराव फोथायनानै दिनै रायजो सरकार लेभेलाव बिथांमोना जोंखौनो मदद होनानै दिनै सोलिगासिनो दङ। बेनि थाखाय बिथांमोनखौ BPFखौबो जोङो धन्यबाद होबाय। आं मोनसे खोथाल' बुंनो लुबैयो, जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै माखासे सुबुंफ्रा माखासे सोंलु सोंनानै माने जाथारै
आरो जाथारै सोंलुफोर सोंनानै नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय दैदेनगिरिफोरनि मान सन्मानखौ गाहाय खालामनो नागिरदों, बिथांमोननि डिगनिटिखौ हार्म खालामनो नागिरदों, बिथांमोनखौ हारिनि फोथाय खेबस' होनानै साजायनो नागिरनानै दिनै लासै लासैनो बिथांमोना गावसोरनो हारिनि फोथाय खेबस' होननानै दिनै नुजाथिगासिनो दङ। नोंथांमोना नुगासिनो दङ बोसोरसे UPPL सरकार सालायनायनि गेजेराव गोबां जौगानाय फैबाय। दिनै सासे जोङो रायजो सभानि MP मोननो हाबाय, बर' माहारिनि सासे गोख्रों दैदेनगिरिखौनो जोङो रायजो सभानि MP मोननो हाबाय। बेफोरखौ नायोबा नोंथांमोना नुगोन बिथांमोना बर' हारिनि जौगानायनि थामोनथानि रैखाथिनि खामानि मावनो थाखायनो दिनै सान हर खामानि मावगासिनो दं। बेयाव रायजो राजाफ्रा जेबो सन्देह लालायनांगौ गैया। जोंखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ फोथायालासे थानांगौनि जेबो बाथ्रायानो गैया। मोनफ्रोमबो जोंनि जेंनाफोरखौ लासै लासैनो बिथांमोना सुस्रांलांनायनि खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो आं खावलायनो लुबैदों रायजोफोरखौ, दिनैनि बे हारिनि थाखाय रंजाथाव मोनसे बुब्लियाव बयबो खौसे जानानै जोंनि आदारेन गोरा नार्जारिखौ आशिर्बाद होनायजों लोगोसे बिथांखौ जोंनि समाजनि हारिनि हाबा मावलांनो थाखाय थुलुंगा होनांगौ होननानै आं खावलायदों। आरो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे सरकार सालायगासिनो दङ बेखौ हेफाजाब होनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सोरगिदिं जौगानाय जेरैबो बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि मावनो बिथांनो सुजुग होनांगौ। दासो बोसोरसे थांदों सरकारा, गोबां बोसोर दंबावो। बे फैगोन बोसोराव जोंनि आदारेन गोरा नार्जारि मेम्बार अफ पार्लियामेन्ट रायजो सभा बिथांनि दैदेननायाव प्रमद बर' जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ आरो जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा केबिनेट मन्त्रि आसामनि, बिथांमोननि दैदेननायाव जों बयबो UPPLनि मावथिफ्रा जोंनि समाजनि जोंनि ओनसोलनि जौगानायनि हाबा मावलांनो थाखाय जों गोख्रोङै मोनसे हाबाफारि लादों। आङो ओंखायनो फिन खनसेबाव जोंनि मैयासो देरहासार जालांनाय मेम्बार अफ पार्लियामेन्ट रायजो सभा श्रीजुत आदारेन गोरा नार्जारिनो जोंनि पार्टिनिफ्राय जोंनि हानजानिफ्राय रायजोनि जानानै गोबां बिथांनो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिबाय। आरो लोगोसे जोङो फोथायो बिथाङा जे हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय दिनै पार्लियामेन्टआव थांदों बिथांखौ लासैनो बिथाङा बेखौ मावलांजोबगोन। मानो होनबा दिनैसिम बिथाङा समाजनि ओनसोलनि आरो हारिनि हाबानि अनगायै गावनि थाखाय जेबो मावफेराखै, बे दिनैसिम मावाखै। बिनि थाखायनो दिनै जोंनि हान्जाया बिथांनि दैदेननायखौ फोथायनानै बिथांनो रायजो सभानि केन्डिडेट होनानै देरहाहोनानै हरबाय। आरो बे बिथांनि आखाइ आरो आथिंखौ गोख्रों खालामनानै जे हाबाफारिफ्रा दासिमबो थालांनानै दं बेखौ मावफैजोबनो हासिगोन होननानै आंहा गोबां फोथायनाय दं। बेखिनि बुंनानैनो आदाखौबो फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।